एडेनबारि इन्डिपेन्डेन्स बेप्टिस्ट गिर्जायाव EM Ranjit बसुमतारिया खिखरसालि बेखेवनानै होयो। चिरां जिल्लानि 14 नं चिरांदुवार समस्तिनि सिङाव थानाय एडेनबारि इन्डिपेन्डेन्ट बेप्टिस्ट गिर्जायाव EM Ranjit बसुमतारिया खिखरसालि बेखेवनानै होयो। जोबोर गोनांथि गोनां गंसे गिदिर खिखरसालि मोननो हानायखौ EM Ranjit बसुमतारिखौ साबायखर बावदों, लोगोसे उननि समाव आर'ज गाबग्रा मिरु लुफुंना होनायनि थांखि लानायखौ थाब जाफुंथों होननानै मिजिंथियो होनना खौरांगिरिनो फोरमायो एडेनबारि इन्डिपेन्डेन्ट बेप्टिस्ट गिर्जानि दैदेनगिरि रनजित मुसाहारिया। जोङो गोजोननाय मोनदों। कमिउनिटि टयलेट बे 24-25नि गेजेराव जोंनि जे बिराद इम्परटेन्टमोन। जेनेबा जोंहा बे स्पेसियेलि मिसन कम्पाउन्ड, मिसन कम्पाउन्डबाबो जोङो बे चार्चआव, जोंनि एडेनबारि इन्डिपेन्डेन्ट बाप्टिस्ट चार्चआव बेखौ पिनारडि डिपार्टमेन्टनिफ्राय हरनाय जादों आरो EM सार, जोंनि लकेल EMआ बहुत सापर्ट खालामदों आरो दिनै इन'ग्रेसन खालामना फैबाय। जों इनभाइट खालामनाय मथे जों खोब गोजोननाय मोनदों। उननि समाव माबाफोर थांखि होबावदों नामा बेवहाय लुफुंनो थाखाय? थांखि होनाया बेनो, मोनसे कमिटमेन्ट होलांदों जे माने प्रेयार सेन्टारनि खोथा लुनायनि, जे वार्शिप, खृष्टानफ्रा जे वार्शिप खालामनायनि मोनसे प्रेयार सेन्टार स्पेसियेलि बेखौ थायो। दा बिनि थाखाय माखासे बियो 50 लाखसोनि डिसकास खालामगोन CM BTRजों होननानै गाव खोथा होलांदों। बेखौ जोङो फैबाय थानायाव आसा खालामो, होनायखौथ' जों एक्सेप्ट खालामगोन बेखौ। बेसेबांसोनि एमाउन्ट? 50 लाक्स एप्रक्सिमेट बिदिनि खोथा होनदों। दा बेसेबांसिम साक्सेसफुल जोङो फिउचाराव बेखौ नुलांगोन। जोङो होयोबा निस्सय नाजावगोन। फोथायनाय दङ? फोथायनाय दङ, निस्सय जागोन। फैबाय थानाय समाव माबायदि सापर्ट खालामगोन? सापर्टखौ एक्सुवेलि जोङो माखासे मा होनो, जोङो बेखौ एक्जेक्टलि माखासे जोंनि जे फ्राय सापर्टआनो दंखायोआनो फ्राय, बेवहाय खुनु गोनो गोथो गैया। माने लिडारशिप नि माखासे बेलायाव जे जोंनि मावबाय थानाय जोङो बेयो मोनसे गोजोन थासारि फैनायाव जोङो बेखौ welcome खालामो। निस्सय बेयो जालांबाय थागोन आङो फोथायो आरो सापर्टआथ' बेथ' जालांबाय थागोन, 100% सापर्ट, बेवहाय खुनु कनफिउसन गैया। बे आरो जोङो कमप्लिटलि इनडाइरेक्टलि, डाइरेक्टलि, माने डाइरेक्टलि जोङो उमुखखौ सापर्ट होनांगौ होननानै मोनसे मा होनो रिलिजियास अर्गेनाइजेसननिफ्राय एसे बुंनो एसे जोंहा प्रब्लेम जायो, जोङो इसुस फैयो। बेनिखायनो जों बे खोथाखौ जोंहा बुंनो एसे उसुबिदा जायो। Thank you.